खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुसिनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय नायलांबानो जाबाय आरो ना मा होनो ने बाबा ओमफ्राय दायो दुन्दिया सायदों आरोना आङो सारि लोंखांबाय ओमफ्राय दिनै ब्रेकफास्टआव बुद रुनायजों ओमफ्राय दाउदै दैसेमोन आरो जेबो खालामासै स्कुल गैया दिनै मा होनो मानिबा बांगालफोरनि बन्द'नो दलथाबा नै दुन्दिया फानग्रा सासे हिन्जाव फैयो आरोना आरो ओमफ्राय जि मोजां मोजां लोगोफोर दुन्दिया 50 थाखानि लाखिबाय आङो ओमफ्राय बे आन्टिनिफ्राय लाखिनायनि खारना मा लोगोफोर दुन्दियाखौ बे दै सारनानै लाबोआ नालाय सेवा बेना गोबाव थायो जों एखमबा माबाफोराव हाथाइनिफ्राय लाबोबाथाय सेवनो नागिरो आरोना बेना सेवानै दै गैया दहाय फुङाव मोन्दि जायो नालाय बाजार जायो नालाय बाजार गिदिर फुङाव सामफ्रामबो जायो जाहैबाय आरो बेनिफ्राय लगे लगे लाबोनानै फानफैयो आरो बे एसेल' बायनानै फानफैयो मालाय ओमफ्राय नै लोगोफोर जोंहा एसे न'आव थांनो लाहार फाहार जाहांलायबाय आरोना रेडि जाहांगासिनो टिकेटआथ' दाननाय नङा गोबाव दंबावो होमबाबो आङो दिनै बोराय बुरै रायज्लायनायखाय नोंथांमोनजोंबो एसे खोन्थाबाय आरोना न'आव थांसिगोन अक्ट'बर मासावनो थांगोन आरो ओमफ्राय नायनोसै दा लोगोफोर एसे एनै लाहार फाहार जाहांगासिनो आरोना गोसोआ थफ्ला जुनाय मानाय जेबोथ' लाङा जेबोथ' गैया एफा गोजान बेनो गथ' गथायनि गाननाय जोमनाय ओरैनो गोसोखांबाय आरोना दानो नङाबाबो एसेबाबो गोसोआ रेडि जानांगौ बा रेडि जायो थांनायखौ गोसोखांबाबो आं जेबो मोना लोगोफोर फैनायाव बिराद दिगदार आरोना माने जायफोरा फ्लाइटजों फैयो बेफोरथ' दिगदार नङा होमबा ओमफ्राय जोंहा फ्लाइटनिबो बिदि बोलो गैया नालाय थ' बेखायनो एसे साननांगौ जायो आरोना थांनायावथ' मोनो लगे लगे जेबो प्रब्लेम गैया फैनायावनो एसे जारलाथार आरोना बेयाव आं फेन सुनो नागिरनाया अबाव थांखो मामि बिमाया गस्ला सुनो नागिरनायखौनो दोनहैबाय नोङो मिनिथावसो आंहा रेडि लाखादोंमोन आरोना ओमफ्राय बेखौ फोसाबनानै होबाय गथ'आ गाहायाव आंहा लाखाजोब्बायमोन बेखौनो सुनोसै आं लोगोफोर ओमफ्राय मैयानि भिडिअ एसेबो दं नालाय गणपति बाप्पानि बिसाजोन ना मा होनो आंना रायज्लायनायफ्रा जालायलाङा बुंबाय थाया नालाय न' सिङाव हारसिं थाबाय थानाय बेखायनो ना हारसा रोङो ना बर' रोङो ना हिन्दी रोङो बिदि जालाबायबाय आङो ना ओमफ्राय जानला मानला सोलिनो आन्था रायज्लायजाबो आरो बेखौनो मावग्रोनोसै आं लोगोफोर ओमफ्राय दंखायो नालाय दा ससे लागायदेरनानै होनोसै नङाबा गोलावद्राय जागोन बेखौनो हानानै लाबाय आरोना लोगोफोर बिदि हायो आरोना बिदि मोनथाम बैयो गोजौथारनिया जानजिनि जाहैसिगोन गेजेराव ओमफ्राय नैबेयो आथिङाव थासिगोन ओमफ्राय बेफोरो नैथिंनि बैथिंनि मा होनो चुन्नत माने मा होनोथाय बेखौ क्रस ना मा होनो जोंनिथिं बिदि बानायनाय जासिगोन आरो बेफोरो जोंनिया बोरमा बेदर मैयानो लाबोखानाय मोनायाव सङासै आरोना ओमफ्राय नैथिं लाबाय आरो रेडि दाख्लैनि कुकार गोदानखौ दिनैसो बाहायजेनबाय आरो आंना लोगोफोर बेदराबो बुरजायानो एसे थोजासे जागोन ओमफ्राय नैबेफोरखौ होनानै हरनोसै जिरा गरनै गरथाम हाइजें सामब्रामफोर बानलु देनायखौ हरबाय आङो दासो संख्रि हरबाय माबा खामगोन नालाय हालदै आखाइ थाइसेजों जाया नालाय आं हरबाय आरो बानलु गुन्दैखौबो हरबाय बे आलौयिखौसो आरोना ओमफ्राय दुन्दिया हरबाय गरम मस्ला हरखाबाय आं एसे दा बेखौ खेबनैसो एरनानै ओमफ्राय टमेट' हरसिगोनलाय आरो ओमफ्राय साराया एसे सारायथ' नङा कुकारा एसे फिसाद्राय मोनदों आरो आं
बेदर बोरमा बेदरनि थाखाय अमा बेदरनि थाखाय मोजां जागोन खोमा मानो होनबा बोरमा बेदरा एसे गिदिर फिसा गोदानाय नालाय ओइ हाराफोरा गोलाव दंना ओमफ्राय खेबसे खोबनानै एरनानै टमेट'खौ हरनोसै आरो थाव ओंखारबाय नालाय टमेट'खौ हरनोसै आराम नुहांबायानो नै ओमफ्राय आं दासो दै हरनोसै आरोना एसे होबावनोसै दुन्दियाबो एसे होखाबाय आरो आं ओमफ्राय खोबनानै होनोसै सिटि गाबहोनोसै नङाबा 7 बारसो गाबहोगोन आङो मोनाखै सानलायलाङो आंना दालि एसे जानबाय आरोना आङो ओमफ्राय बे कुकारा माने अरदाबाव बिदि गेसाव अर गिदिर होनानै संबा लोगोफोर बेयो एसे खामगोन बायदि मोनदों आरोना आङो मानो होनबा बेयाव एसेबो गेप गैथारा नालाय ओमफ्राय इन्डाक्सनावबा थिग थाक आरो बे आं खेबनै खेबथाम सोलायबाय आरो बेयाव हरलाय फास्स' होनानै गाबहोनोसै आरो रेडि जाबाय आरो हरलाय ओइ खोस्लिखौ बे मा लहा लायनो बे हाराखौलाय मानो लाबोनाय आंसो लालायबावनोसै आं जाया बिनि मोदोमा हारायाव सिथाबनाय मोदोमखौ गोथाव मोनथारो आङो कुकारावनो लानानै जायोहाय जोंहा आथिं नाङाखै जेरै बिसर्जननो थांनोसैलै ओमफ्राय नैलाय इसोर न'खरनैनि ओमफ्राय दा गारि फैगोन लोगोफोर दा गारि फैबा बेखौ गारियाव थिखोनानै हरसिगोन आरो ओमफ्राय नै बे एरियानि महिलाफोरा फट' खेबजादों आरोना खेबजानो रेडि माने सोरबा फैयो सोरबा मायो ओमफ्राय बिदिनो भिडिअ'सो बानायनो थिनबाय आरो आं मामिखौ माने एसे थांलाय फैलायानो जोबा भिडिअ'बा उनाव स्क्रिनशट लानो हागोन होननानै ओमफ्राय मोसाबाय रंजाबाय लोगोफोर नै गथ'फोरनि माबा जालायबाय आरो फटक ओमफ्राय जोंनि मम्मिखौ नालाय आलादानो मालाया फटक लानायाव थान्दा जोंना गणपति बाप्पा मरिया होननायनि थान्दा आरोना बयनिबो बिमाफ्रा खेबबाय गाव गावनि गथ'फोरनि माबाफोरखौ ओमफ्राय आंहाबो आरोना मेरी मम्मी का ससे दोनलांनानै फैबाय जों लोगोफोर हाथाय मानि नांजोबबाय आरो जाजोब्बाय खोमा सारलाबायदोंमोन ना दामनायाथ' गुम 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 बिखाखौनो मावहैजोबलायनाय आरोना मा होनो ओरै ससे कवाटार मानानै बै मामिमोननि ओरैजाय गिदिंग्रासिम दोननानै फैबाय आरोना लोगोफोर लांदां मोनलायखाबाय दा लांदां मोनलायखासिगोन सामफ्रामबो सप्तासेयानो जाबाय नामा सामफ्रामबो आरथि उरथि थांबाय थानाया फिसा फिसा उन्दुगासिनो खोमा ओमफ्राय जोंना हो मामि आगैजों बाबाजों उन्दुगासिनो मालाया मोसादों दासो जोंना बेयावनो लोगोफोर बे गाहायावनो फैदोंमोन आरोना लांफैदों माने लांफैबाबो कवाटाराव गिदिंजोबो नालाय गिदिंजोबनानै मानानै बयखौबो दर्शन मा होनो खुलुमहोनानै
लानानै थाङो आरो बिदिनो जेरावबो जायगायाव एफा खाथिखौ नाहरासै नोंसोरो खमसेखम गथ'खौ फोजानानै नाहरोबानो जायोमोन आरो सिखारा दुं दुं होननायखौबो खोनाबायनानै आयौ ओंखारबायनोबो लुबैबायासै गथ'आ ना उन्दुदोंना उन्दुआखैमोन फोजादोंमोन नों गावब्रानो बैसिम दोननानै फैबाय जोङो खर'सो लोबनांसिगोन सानला जोब्बायना इसोरो बस्थासे हरबावबायसो गाहाय गोजौनिफ्राय खर' सुनांसिगोन खोमा आं मैयाना सानसेल'सो जाथारदोंमोन दुगैफिननांसिगोन दुगैनानैसो थांदोंमोन आरोना गणपति बाप्पानि बिसर्जन जाबाय लोगोफोर नेक्स्ट इयारावसो फैसिगोन नङा होमबा मामिया दहायनो फैदों दै जानबानो जायो